बर'फोर दं बर'फोरा एसे खौसेथि गैयैयाव एसे जोंनि बै बिखायाव एसे सायो। खुलुमबाय, बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लानाय जाबाय। नोंथांमोना मिथिखादों नङा होनबा, मानगोनां नेपाल हादरनि बर'नि सासे दैदेनगिरिया बड'लेण्डनि सुबुंफोरखौ मा फोरमायखो, मा बाथ्रा बुंखो खौरां बिजोंनि गेजेरजों। स' लोगोफोर, नोंथांमोना जोबजासिम नायबा निस्सय बुजिलांगोन। आरो जायफोर चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। स' लोगोफोर, नायलांदिनि नेपाल हादरनि मानगोनां सासे बर'नि दैदेनगिरिया मा बाथ्रा बुंखो खौरां बिजोंनि गेजेरजों। जोबजासिम नायबा बुजिगोन, बेनिखायनो जोबजासिम नायलां आरोना लोगोफोर। सिगाङाव बयखौबो खुलुमनाय जाबाय। आं नेपाल मेचे समाज सिबियारि आफादनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै बाय जोंनि बर' साहित्य सभानि 64 एनुअल कनफारेन्सआव जोंखौबो लिंहरनाय थाखाय 34 डेलिगेट्सफ्रा जों मोनसे बाय फैनाय जादों। दिनै जों बाय फुंनि 6टायावनो ओंखारनानै बाय क'क्राझाराव करिबन 6टानो बाय जों सफैबाय। दा जों सानो बाय जोङो बारग' MP आदा सानसुमा खुंगुर बैसुमतारिया नेपालाव थांबाय थाब्ला बिथाङा जोंजों लोगो मोननानै नेपालनि थाखाय गोबाङैनो मोनसे बर'नि भाषा साहित्य मोनसे कालचारनि थाखाय बिथाङा गोबाङैनो खामानि मावगासिनो दङ। माने जों सानबाय, आदा जोंखौ बुंदोंमोन नोंसोरनि डेलिगेट टीमा आंनि नावहाय गासै नुजाफै होननानै बुंनायखाय बिथांनि नावहाय दा जों सा फिथा लोंनानै जोंनि डेलिगेट्स टीमा बिराद गोजोननाय थाबाय। बिथाङाव जों साबायखर होनाय जाबाय। नोंथांमोना दिनैनो उदालगुरियाव बर' थुनलाइ आफाद दिनै जों दा उजानिफ्राय मेसेज सफैबाय रंगियावनो भाई जोंखौ दोननायनि खोथा बाथ्रा जादों। जुदि रंगियाव जायाब्ला जों डिमाकुसिनि बे आरियावनो प्रग्रामावनो जों फैनाय जादों। दिनैनो सानबेसे थागोन नोंथांमोना बड'लेण्डआव? जोंनि प्रग्रामा सानथाम थानायनि योजना दं। जोंनि 10, 11, 12 माने 13 तारिखआव जों रिटार्न नेपालावनो थांनायनि थांखि दङ। नोंथांमोना डाइरेक्ट बासजोंनो फैदों? औ, डाइरेक्ट बासजों फैनायनि जों। सिगां समाव बेबायदि प्रग्रामावहाय बाहागो लाफैखांबाय नामा नोंथांमोना नेपाल हादरनिफ्राय? जों गोदोनिफ्रायनो लोगो लाबाय। एबसुनि प्रग्राम जाबाय, बे इन्टारनेशनेल बर' फेस्टिभेल जाबाय। बेबायदि समाव सिगांनिफ्रायनो जों फैबाय थानाय। माबायदि मोनो नोंथांमोना बे बड'लेण्डआव फैनानै? बड'लेण्डआथ' मोजाङानो, तर जोंनि जिथु जों बर'फोर दं बर'फोरा एसे खौसेथि गैयैयाव एसे जोंनि बै बिखायाव एसे सायो। मोनसे खौसे जानानै जोंनि सेपारेट बड'लेण्डनि थाखाय बायनि बड'लेण्डनि BTCनि रायजो राजाफोरखौ मोनसे इउनाइट जानो थाखाय आं बिथांखौ अनुरोध खालामो, बिथांमोनखौ अनुरोध खालामो। मानो होनब्ला जों बर'फोरा खौसे गैयाब्ला मालाय हारिफोरा जोंनि मोनसे जुन शक्ति दं, बे शक्तिखौ बिसोरो गासिनो फेलें बानायनो थाखाय बिसोरो सानगासिनो थायो। बेनिखायनो जों बर'फोरा खौसेथि जानांगौ होननानै जों नेपाल मेचे समाज सिबियारि आफादनिफ्राय खावलायनाय जाबाय।